लोगोसे सेक्रेटारि एसिस्टेन्ट सेक्रेटारि आरो जोंनि मानगोनां रेफारेन्सफोर आरो लोगोसे बिमा बिफानि दैदेनगिरिफोर प्रेसिडेन्ट सेक्रेटारि जेसेबां नुजाथिफैदों आरो जोंनि हांख्रायजानानै लाबोनाय गेस्ट अफ अनार जोंनि मेडाम बिथांखौबो जोङो हामबायहोदों लोगोसे जोंनि उदालगुरि डायमन्ड इंलिश स्कुलनि प्रिन्सिपाल लोगोसे आरोबाव बुंबावनो सानो बिथांनि अनगायै बिहि गोदै मेलावहाब देंखोजों रोजाबनानै गोबां सुबुंफोरनि जिउ आरो गोरबो गोसोफोरखौ बानजायनो हाग्रा बिथां प्रितम सारनि अनजालि बिहिखौबो जों हामबायहोदों आरो जों नाजावनांगौ। गोबाव जिरायनायखाय मेंबाय जानो हागौ डेफिनेटलि एसे बोरैबा मोनबायना अन्नानै बयबो जास्ट एसे गसंनानै सानेट सुनेट खालामनानै जिरायफैदो। सम सम जिरायनांगौ बिदिनो गसं खालामनांगौ आरो 20 मिनिटनि उनाव मेगनखौ ओरै गोजानाव नायहरनानै खेबथामसो मोख्रेबनांगौ ओरैहाय जों बेखौ गोदो खालामदों ओंखायनो ससमा गाननो गोनां जाबाय नोंथांमोना हायोबा खालाम जेखि जादोंला इसोरा बाख्नायजाथों थारैनो इसोरा जोबोद अनखु इसोर जोबोद महिमा गोनां इसोर दया गोनां इसोर आरो जोंनि आजौ आजैनिफ्राय लानानै जोंनि फिरि आरो फैगौ फिरिनि बेबायदिनो बोलोगोरा इसोर जों बे इसोरखौनो जोंनि आजौ आजैया खुलुमबोदों फोथायबोदों जों खुलुमदों फोथायदों फैगौ दिनावबो खुलुमदों फोथायगोन आरो बेखौ लानानै जोङो बुहुमाव मोनसे दैखान्थि एबा लेगेसि जों गालांनांगौ आरो गालांनायनि थाखायनो मोनसे दानिफ्राय 9 बोसोरनि सिगां जोंनि थाजिम खोमथा जोहोलावफ्रा बै समनिफ्रायनो नाजाबोदोंमोन जोंहाबो मोनसे चेनेल थानांगौ इलेक्ट्रिक मिडिया थानांगौ जाय चेनेल मिडियानि गेजेरजों सोरबा नङा सोरबा सासे जिउखौ फोजाखांनो हागोन मेथाइनि गेजेरजों देंखोनि गेजेरजों सोरबा गिदिर लिरगिरिफ्रा बुंनो नागिरो जेराव साननि रोदायाबो सहैयानो बेयाव मेथाइनि देंखोजों मेथाइनि बाथ्राजों बिनि मेलेमसिम बिनि बै साननि रोदा सहै जायगासिम सहैनानै सुखावहैनो सुग्लिहैनोबो हायो आरो गोसोफोरखौ सोलायहैनो हायो होननानै बुंदों थारैनो बे नंखाय नङा नंगौ दा मटिभेसन हिसाबै एसे थुलुंगानाय हिसाबै आं जास्ट गितफोरनिनो देंखोगिरि बिथांनि बुंनायनिफ्राय लानानै फंनैसो आं बुंनो सानदों आं नाजागोन 10-15 मिनिट बा 20 मिनिटनि भितराव फोजोबनो बिनि बांद्राय गोलाव जायोबा एसे सानेट सुनेट खालामदों आं फोजोबनो नाजागोन बे समाव जेखि जादोला जों अननानै नायनि गितफोरनि 96 चेप्टारखौ जों नायबा जों बुंनो हायो जे देंखोगिरिया जोंखौ मा फोरोङो आरो देंखोगिरिया जोंखौ इसोरनि मेथाइखौ माबायदि रोजाबनानै माबायदि फोसावजानायखौ माबायदि सिबिनायखौ लुबैदों बेनिखायनो दिनैनि बे गस्पेल लन्चिं सेरेमनियाव बे ड्रामेटिक भिडिअ मिउजिक लन्चिं सेरेमनि गेजेरजों आं बेखौनो बुंनो सानदों बे गितफोरनि 96 चेप्टारनि 1निफ्राय 12 पदसिमाव देंखोगिरिया जों बयखौबो हांख्रायदों बेनि हांख्रायनायनि बाथ्राया जोङो अथेन्टिक प्रेज एन्ड वर्शिप जों खालामनांगोन जेनिम गोसो गोरबोजों नंथारगौयै जोंनि इसोरखौ बाख्नायनाय आरो सिबिनाय हाबाफारिखौ जेब्लायबो जिउआव लानांगौ बे बाथ्राखौ बे देंखोगिरिया बुंनो नागिरदों बेयाव जों जुदि गिबियावनो जों नायब्ला मोननो हायो जे दिनै बे देंखोगिरि बिथाङा बुंदों प्रथम गितफोरनि 96 अध्याय 1निफ्राय 2 बिथाङा बुंदों खेबथामसो बुंदों मा बुंदों जे गोदान मेथाइ खनदो गोदान मेथाइ खनदो फोरबोखौ बानायो नोंसोर गोदान मेथाइ खनदो फोरबोखौ बानायो नोंसोर गोदान मेथाइ खनदो फोरबोखौ बानायो sing unto the Lord new song sing unto the Lord all the nations all the earth sing unto the Lord bless his name बे बाथ्राखौ बुंदों खेबथाम बुंनो नोंसोर गोदान मेथाइ खनदो
नोंसोर गोदान मेथाइ खनदो फोरबोखौ बाख्नायदो गासै बुहुमाव थानाय मानि नोंसोर गोदान मेथाइ खनदो फोरबोखौ बाख्नायदो बिथां देंखोगिरिया बे बाथ्राखौ जोंखौ गले गले खेबथामसो बुंनायखौ जोंबो नुनो मोनो आरो जों मिथियो बिथाङा मानो गले गले गोदान मेथाइ खननायनि बाथ्राखौ बुंदों जोंबो ध्यान खालामनानै मोजाङै फरायलाङोबा जों मोनथियो जे बिथाङा बे बाथ्राखौ बुंनायनि उद्देश्य जे it would be the song looking towards the future ones that combines past, present and future. मेथाइनि गोदान मेथाइ ओरैबायदि मेथाइ जानांगौ जे मेथाइआ थाबोनाय दिनफ्राव इसोरनि महिमा गोनाङै देंखोबोनाय दिनै जोंखौ इसोरा रैखाथि बेंखन गावनि बोर अननाय आशीर्बाद दया अखानायजों बेराफोरबायदि बेंखनना लानायनि मेथाइ फैगौ दिननि मोनसे आसा फैगौ दिननि मोनसे भरसा फैगौ दिननि मोनसे थुलुंगानाय बेबायदि मेथाइ सुजुनानै खननो थाखाय इसोरा जोंखौ लुबैदों होननानै देंखोगिरि बिथाङा गले गले बुंनो नागिरदों आरो बुंदों आरो जोंखौ थुलुंगा होदों दे नोंसोरबो गोदान मेथाइ खनदों दे नोंसोरबो गोदान मेथाइ खनदो फोरबोनि मुङै दे गासै बुहुमनि साफ्रोमबो नोंसोर गोदान मेथाइ खनदों आरो जों जुदि बेयाव जों जुदि मोजाङै नायलाङोबा जों बेखौनो मोनबावनो हायो जे देंखोगिरिया बिथाङा बुंदों जे बाख्नायनायजों लोगोसे बाख्नायनाय मेथाइजों लोगोसे सिबिनायबो खालामलांनांगौ सिबिनाय मेथाइ बाख्नायनाय सिबिनाय लोगो लोगो थांनांगौ सिबिनाया मा बेयाव फरायबा मोजाङैनो मिथिगोन बाख्नायनाय मेथाइआ मा बेयाव फरायबा जों मोजाङैनो मिथिगोन बेनिखायनो दिनैहाय बे देंखोगिरि बिथाङा बुंदों टु एक्सटल गड्स मर्सि बिनि माइट एन्ड कम्पेशन एन्ड कन्ट्रलार अफ आवर फिउचार मा बुंदों बिथाङा बेबायदि मेथाइ जानांगौ जोंनि सिबिनायफ्रा बे जे इसिबां महिमा गोनां इसोर बोलोग्रा इसोर बिनि मुंखौ जों दैखांनांगौ आरो बिनि महिमाखौ जों रोजाबनांगौ बिनि बोलोग्रा बिनि आखुथायफोरखौ जों बुहुमनो खोन्थानांगौ आरो जोङो मा बिनि अनखांनायनि सिङाव थानानै जोंनि जिबनखौ जोंनि जिउनि हान्थिनाय जिबनखौ जोङो बिनियाव जोङो गारसोनांगौ बरसा लाखिनांगौ नैबे बाथ्राखौ बुंजानो लुबैयो सिबिनाय होनबा मा बुजियो आं जास्ट सरि बुंनो नागिरदों सिबिनाय होननाय बाथ्राया बेनो जे इसोरखौ नोङो पार्सनेल जिबनाव बेक्तिगत जिबनाव नोङो इसोरनियाव नोङो मोनसे बिन्दोआव फैनानै लोगो हमनाय बे बिन्दोआ मोनसे गिर्जा न'नि बिन्दोबो जानो हागौ बे बिन्दोआ नोंनि मोनसे हारसिं थानाय मोनसे खथाबो जानो हागौ जेराव नों इसोरखौ लोगो मोननो हायो जेराव नों इसोरजों पार्सनेलि नों रायज्लायनो हायो जेराव नों इसोरजों गावनि सिबिनायखौ नों फोरमायनो हायो आरो बिनिफ्राय अननाय बिनिफ्रायनो मोनसे मोजां रैखाथिखौ नों अनुभब खालामनो हायो फिल खालामनो हायो येस आफा इसोरा नोंखौ खुलुमदों सिबिदों बेनिखायनो आंहा मोनसे प्रटेक्सन दङ रैखाथि दङ फैगौ फेरियाव फैगौ दिनाव नैबेखौ अनुभब खालामनो हानाय बे जायगा जेरावनोखि सेंचुरि होनो जेराव बिन्दो होनो जेराव मोनसे खथा थायो जि जायगायाव नों इसोरखौ सिबिनायखौ नोङो सिबिनायनि गेजेरजों नों इसोरखौ पार्सनेलि लोगो हमनो हायो पार्सनेलि नोङो बेक्तिगत हिसाबै इसोरनि अननायखौ नों अनुभब खालामनो हायो दा दिनै सासे गिदिर इसोरनि गाहाम फोसावगिरि प्रिचारा बुंदों बिथाङा बुंदों जे द ग्रेट प्रिचार वान्स सेड इफ इउ आर नट इन्टारेस्टेड इन प्रेज एन्ड वर्शिप देन इउ आर नट रेडि टु गो टु हेभेन नोङो जुदि बाख्नायनाय सिबिनायखौ जुदि नोङो खालामनायाव दुंखांनाय मोनाब्ला नोंनाव जुदि इन्ट्रेस्ट थानाय बुस्थुआ जाखाङाब्ला होमब्ला बे बुंनो नागिरदों जे नोङो सोरगोआव थांनो थाखाय थाम थिम जाथ'वाखैनो बे गावनि पार्सनेल अपिनियन जानो हागौ नाथाय अब्लाबो बेयाव ओंथि दं होननानै आं सानो दा जाय देंखोगिरि बिथाङा बे गितफोरनि 96 एक्टनिफ्राय बार'आव बुंनो नागिरदों जे बे देंखोगिरि बिथाङा बुंदों जे इसोरखौ बाख्नायनाय सिबिनाया मानसिफोरनियावल' नङा बे एक्सटेन्ड जानांदों होनना बुंदों बे एक्सटेन्ड जानांगौ माबोरै मा एक्सटेन्ड जानांगौ सोरगोआवबो रिजयसिं जानांगौ सोरगोसिम सहैनांगौ बे बाख्नायनाया माहासिम सहैनांगौ लैथोसिमबो सहैनांगौ होनना बुंदों आरो हानि गाहाय खथासिमबो सहैनांगौ होनना बुंदों
आरो माहाजों सहैनांगौ नोङो फोथारफ्रावबो सहैनांगौ हादरनि गासै जायगायाव सहैनांगौ आरो लोगोसे मा बुंबावदों जे फोथारनि हाग्राबारिनि अरनबारिनि दंफां बिलाइफोरनिसिमबो ट्रिज अफ द वुड्स बेफोरनि लिभ्सफ्राबो बे इसोरनि महिमा गुन गायनायखौ बिसोरबो खोनानो मोननांगौ बिसोरबो इसोरनि बाख्नायखौ खोनानो मोनो आरो बिसोरबो इसोरखौ बाख्नायनांगौ नैबे बाथ्राखौ देंखोगिरिया बेयाव बुंदों दा बिदा फंबायफोर बिब' बिनानावफोर आं सासे देंखोगिरिनि जिउनि जाथायखौसो जिउनि जारिमिनखौ एसे लाबोनो सानो मानसिनि जिबनाव जेब्लायबो गाहाय गोजौ दावगानाय उनफिननाय फासयनाय दावखोनाय गोदोनाय गोजावनाय गोग्लैनाय सिखांफिननायाबो थायो आरो बेबायदिनो मालाबा मोनफिननाय गोमानाय गोमाजानाय मालाबा सोरजोंबा होजानाय मालाबा सिख'नानै लांजानाय गोबां जिबनाव सानाय दुखु जिंगा खैफोद निदान बेफोरजों जिबनाव थाङो सासे देंखोगिरिया बे जिबनजों बेबायदि सिटुएसनजों गाहाय गोजौनि गेजेरजों जिउ खुंनो गोनां जायो आरो जिउनि हान्थिनाय लामायाव आवगायलांनो गोनां जायो दा बिथाङा सासे देंखोगिरिया मा बुंदों जों एसे खोनासंना लायो बिथाङा बुंदों I feel regret to worship you O God I can understand it आङो नोंखौ जे एसे बोसोर खुलुमबोबाय बाख्नायबोबाय सिबिबोबाय आं मालाबा सानला आफसुस जाफ्लाङो होननानै आफसुससो जाफ्लाङो मानो आफसुस जायो बे बाथ्राखौ बेनिफ्राय बुंदों जे It is painful to see around those people prosperity who don't worship Him. आं मानो दुखु जाफ्लाङो आंनि साखाथि फाखाथियाव गोबां मानसिफोर दङ जायफ्रा इसोर होननानै गाबज्रिफेराखै इसोरखौनो खुलुमफेराखै इसोरनि मुंखौनो लाफेराखै अब्लाबो बिसोरहासो मालाय जोंगा मागा थाखा फैसा सुख शान्ति धन सम्पति गासैबो दंजोबो दुखु होननायखौ बिसोर फिल खालामफेराखै दुखु होननायखौ बिसोर जिबनाव मोनफेराखै होननानै देंखोगिरिया दुखु खालामदों फोरबो आं बेफोरखौ नायब्ला आफसुस जाफ्लाङो आं जोंखौ एथ' बोसोर खुलुमबोबाय आं रिग्रेट जाफ्लाङो नंगौ आरो बे जोबथानायाव बुंदों बिथाङा देंखोगिरिया I can't understand आङो बुजिनो हाया मा महिमा मा जाथाय मा बाथ्रा बेफोरो I wonder to understand दा जों बेखौ नायोब्ला सोर देंखोगिरिमोन बेयो बबेयाव लिरनाय दं बाइबेलाव जों बेखौ नायोब्ला मोननो हायो गितफोरनि 73 गितफोरनि 73 आयदा 17निफ्राय 3 16 आरो 20% जों नायबा फरायनांगौ जों मोननो हायो दा गितफोरनि 73 आयदा 3 पदआव बे देंखोगिरि बिथाङा बुंदोंमोन आं नोंखौ मालाबा आंनि जिबनाव नोंखौ खुलुमबोनाय दिनफोरखौ गोसोखाङोब्ला आं रिग्रेट जाफ्लाङो आं लस जानायखौ मोनो नाथाय बे समाव बुंबावदों जेब्ला आङो बे गासै बाथ्राफोरखौ बुजिनो नाजायो आंनि साखाथि फाखाथिफोरनिया धन सम्पति थाखा फैसा गासै दंनाय मानिफोरखौ रंजा बाजा लानाय बेमार आजारफोर थैनायखौ गियाजासे गासैफोरनिफ्राय रंजा बाजा थानायफोरखौ नुयोब्ला नोंखौ खुलुमि नोंखौ मोनथि नोंखौ फोथाय मानसिफोरखौ बिसोरनि जिबनफोरखौ जै जोंगा मागाफोरखौ नुयोब्ला आं बुजिनो गोब्राब इसोर मानिलाय नाथाय बे जेब्ला फेसबुकखौ फरायो बे देंखोगिरिया बिथाङाबो मोननो हादों बे जिबनखौ जेब्ला नोंनि बै नोंखौ जेब्ला बाख्नायनाय खुलुमनाय सिबिनायाव आं जेब्ला हाबो when I enter into worship into the sanctuary अब्लासो आं मिथियो बिसोरनि बे जोंगा मागा बुंनाय बायदिब्ला रंजा बाजा बुहुमाव थानाया प्रत्येक समयनि थाखायल' बिसोरो माने लिमिट लाला जायगायाव गसंनाय बायदिल' बिसोरखौ नोङो गाग्लिनांगोन आरो बिसोरखौ फोजोबगोन नों जेब्ला फैफिनगोन फोरबो बिसोरनो बिसारा फाखा आरो नोंखौ खुलुमै सिबि नोंखौ मोनथि बै बिदा फंबायफ्रा बिसोरनि जाजोबनाया जागोन आं जेब्ला नोंनियाव खुलुमनाय सिबिनायखौ लानानै नोंनि सेराव आं जेब्ला फैयो नोंनि सेन्चुरियाव नोंनि बिन्दोआव आं जेब्ला फैयो नोंनि बिन्दोआव आं जेब्ला गावखौ गथायनानै नोंनियाव आर'ज होनां जेब्ला फैयो अब्ला आं
बे गासै बाथ्राफोरखौ नों आंनो फोरमायो आं अब्ला मिथियो फोरबो नों थारैनो जों बयखौबो लामा गोनांथार नों इसोर मा बेनिखायनो गासै खुलुमनाय सिबिनाय बाख्नायनाय आदर बे गासैबो नों मोननो समायथाव बिसोर बेनिखायनो जोबथारनायाव बे देंखोगिरिया बुंदों जे 10टा बाथ्राफोरखौ जों मानसि साफ्रोमबो खालामजानायखौ लुबैदों बाख्नायनाय इसोरखौ हामबायनाय बे मोनसेया मा जों सानफ्रोमबो इसोरनियाव गुरैयै समायखेरा लानानै इसोरखौ हामबायनांगौ सेकेन्डआव जेब्लायबो आर'जआव जों थानांगौ होननानै देंखोगिरिफ्रा आरो थामथियाव इसोरखौ जेब्लायबो गोसो गोरबो जिउजों आर'जजों सिबिनायजों खुलुमनायजों जों नागिरनांगौ आरो ब्रैथियाव होनदों जेब्लायबो इसोरखौ हामबाय होनांगौ बाथियाव बुंदों नों गावनि बिबानफोरखौ गावनि क्रुसखौ लानानै सानफ्रोमबो जिसुनि आगान आगान हान्थिलांनो नाजानांगौ होननानै बुंदों आरो दथियाव बुंदों लिभ इन हलिनेस गोथारथिनि थाखाय हांग्रिनांगौ नाजानांगौ आरो थाबायनो सेस्था खालामनांगौ आरो स्निथियाव बुंदों कन्टिनिउ इन वान एकर्ड इसोरनि बोसोनजों लोगोसे मोनसे एकर्डआवनो मोनसे माबायावनो जेब्लायबो थांनांगौ आरो दाइनथियाव बुंदों जेब्लायबो आर'ज बाइबेल फरा रिड द स्क्रिपचार जेब्लायबो नोङो इसोरनि गाहाम बाथ्राखौ फराय आरो गुदियाव बुंदों सार्च द स्क्रिपचार गोथार बिजाबखौ जेब्लायबो नागिर इसोरखौ नों बेयाव नागिरबानो इसोरखौ नों मोनगोन बेनि बोरफोरखौ मोनगोन आरो जि दथियाव बुंदों एक्जर्ट बानायनानै गावजों गाव थुलुंगा होजाय सोरबा दिनै गोग्लैनानै दङ देंखो मेथाइ खननायनि गेजेरजों जोङो बेखौ लाबोनो हायोब्ला बेखौ थुलुंगा होनो हायोब्ला बेखौ बोखांनो हायोब्ला बेसे मोजां बेसे रंजाथाव बाथ्रा जेब्ला आं दोंसे मेथाइ लिरदोंमोन जोहोलाव बैसोआवनो इसोरखौ नों गोसोखांदों बे गैयाब्लाबो जाय बे बर्षानि फुंखा बिथांमोना बे मेथाइखौ गले गले खावलायनानै बिसोर लांदोंमोन बेयाव बिसोर गैयाब्ला 7 लाखनि बारा भिउ जाबाय बे मेथाइआ आरो बे मेथाइखौ सोरबा बुंदों बे मेथाइखौ आङो माने गावनि जिबन गिदिंफिननाय मोनदों बे मेथाइखौ खोनासंबा दा बेल' नङा जोंनि UCYCनि जेसेबां मेथाइफोर दङ आर'जजों प्रार्थनाजों नाजानायजों इसोरनि गथाय खननायजों इसोरा गोबां जोहोलावजोफोरखौ बाहायनायजों थारैनो सोरनिबा नङा सोरनिबा जिबनखौ सोरनिबा नङा सोरनिबा गोग्लैसोनाय जिबनखौ फोजाहैदों दानहैदों बिलिरहैदों आरो गसंखांफिननो बोलो होदों जों फोथायो आरो बे थारखौ बेनिखायनो जोबथानायाव मोनसे बाथ्रा बुंबावदों जे बे नैबे गितफोरनि 96आव बे बाथ्राखौ बुंबावदों जे 14 reasons to obey admonition माने जोंखौ एडभाइस होदों जोंखौ वार्निं होदों बे देंखोगिरि बिथाङा बे बाथ्रानि गेजेरजों जोंखौ बुंदों जे सेथियाव बुंदों for the Lord is great माने जों इसोरखौ बाख्नायनांगौ सिबिनांगौ मानोना इसोरा बयनिख्रुइ देरसिन He is greatly to be praised जोंनि जेसेबां मोनथाम धोन दङ जोंनि सम्पति जोंनि देहा जोंनि जिउ जोंनि बोलो बेजों जों इसोरखौ बाख्नायनांगौ माने देंखोगिरि बिथाङा बुंदों He is to be feared above बुहुमनि गासै दंनायनिख्रुइ बोलोग्रा सासनगिरिफोरनिख्रुइबो जों इसोरखौ बांसिन गोजौसिनाव दोननानै गिनानै सोलिनांगौ नैबे बाथ्राखौ बिथां देंखोगिरिया बुंदों आरो ब्रैथियाव बुंदों other gods are only idol गुबुन इसोरफ्रा फिसा इसोरफ्रा बेफोर मुसुखाफोरबायदि दं दा बेफोरखौ जोङो गिनो नाङा आरो बेफोरखौ जोङो खुलुमनो नाङा बाथियाव बुंदों Lord made the heaven इसोरा सोरगो आरो बुहुमखौ बानायदों आरो दथियाव बुंदों honor and majesties are before him जोंनि मान खुलुमनाय सिबिनाय मान बावनाय बेफोरखौ मोननो समायनांगौ इसोरखौ बेनिखायनो जों गुबुननो जों माब्लाबाबो गावनि मान समायनाय खुलुमनाय सिबिनायखौ जोंनो नाङा स्निथियाव बुंदों strength and beauty are in his sanctuary नों जेब्ला इसोरनि भिडिअ फैगोन इसोरनि समायनायखौ नों अब्ला नुगोन इसोरखौ जेब्ला पार्सनेलि लोगो मोनगोन नोंनि जिबना बे समाव बे सोलायनाय जागोन
बेनिखायनो इसोरनि बिन्दोआ एसे समायना फैनो नाजानांगोन बेखौनो बुंनो नाजादों। दाइनथियाव बुंदों glory is due his name। बाख्नायनाया हामबायनाया glory बियो इसोराबो बेबो बेनि मुङावनो मोननो समायथाव gloryखौ। He comes to judge the earth। बुहुमाव फैगोन बे पृथ्वीयाव सासे जाज खालामनो फैगोन जोंखौ बिसार खालामनो फैगोन। बेनिखायनो बेनि थाखाय जों साफ्रोमबो थांनो थानांगौ। आरो दथियाव बुङो he reigns over the nation। बियो बे गासै बुहुमखौ सानसे समाव बियो सहायफैगोन बे बाथ्राखौ बुंदों। बेनिखायनो जोंखौ वार्निं होदों। जिसेआव बुंदों 11आव he established the world to the eternity। बे सानसे समाव बे जोंनि बुहुमखौ बा बे इसोरा जेखौ गोदान बुहुम सोरजियो बेखौ गोथार आरो माने जोबनो रोङि इटारनेल खालामो। 13आव दङ 12आव दङ जेयाव he is a righteous judge। आरो बे न्याय बिसार खालामग्रा दा जेसेबां जों नुनायाव न्याय नङा बायदि नुयो अन्याय बायदि नुयो नाथाय सानसे समाव बे गासैखौ इसोरा न्याय बिसार खालामफैगोन। बेनिखायनो गोहो गोरा जानांगौ सम नैबे बाथ्राखौ बिथाङा बुंनो सानदों। आरो 13 नम्बराव 13आव he come to judge to the earth। बे सिगांनि बाथ्राखौ लाबोदों जिथु बुहुमखौ सानसे बे जाज खालामगोन बिसार खालामगोन। आरो जोबथायाव बुंदों he shall judge the earth in righteousness। दा जोंनि बाख्नायनाय खुलुमनाय सिबिनाया बेयो जेब्लायबो इसोरनि हामजा जानाय बायदि जानांगौ। आरो बे इसोरखौ जों बाख्नायनाय खुलुमनाय सिबिनायनि गेजेरजों जोंनि इसोरनि मान महिमा बिदि बोलोगोरा बिदि सक्ति बिदि गासै प्रटेक्सनफोरखौ जोङो बुहुमनो खोन्थानांगौ। दिनै जोङो बे भिडिअनि गेजेरजों इसोरखौ मान होनायनि इसोरखौ बाख्नायनायनि खुलुमनायनि मोनसे गस्पेलखौ मोनसे फोसावनायखौ जि लाबाय बे जाबाय जों सोरनिबा जिबन फोजाहैयो आरो जोङो फैगौ दिनाव इसोरखौ गावनि बेक्तिगत जिबनाव बाख्नायनाय सिबिनाय खुलुमनायखौ जेब्लायबो लानानै जों आवगायनांगोन। इसोरा साफ्रोमफोरखौबो जोहोलाव जों साफ्रोमखौबो मोनसे समनि थाखाय बाहायो। जेब्लानो इसोरा लिङो बे समाव जों बयबो गावनि समखौ होनि। बबेबा समाव नोंहा थाखा फैसा जाहैनो हागौ बे समाव नोङो सम होनो हायै जाहैगोन। अब्ला नोङो सानगोन आं सिगांनो मावखाबा मोजांमोन दा आंनि माथो समखौनो होनो हाया। बे समावहाय नोङो अनुभब खालामो नाथाय बे समाव इसोरा नोंनो बे खाबुखौ होआबो जानोबो हागौ। बेनिखायनो जेब्लानो सम मोनो गावनि थाखा फैसा गैयाबाबो सम टेलेन्ट इनार्जि गावनि जिसिबां दंनाय माने इसोरनो बाख्नायनाय खुलुमनाय सिबिनायनि थाखाय गावखौ बावसोमनानै गावखौ होनानै इसोरनि मिनिस्ट्रिनि थाखाय खामानि मावनायाव दावगालांगोन आगबारायलांगोन। आं बेखौनो साफ्रोमबोनिसिम बे गिदिरफोर बिथां देंखोगिरिनिफ्राय नोंथांमोनखौ थुलुंगा होनो बे बाथ्राखौ आं बुंबाय। इसोरा बे बाथ्रानि गेजेरजों नोंथांमोनखौल' नङा आंखौबो थुलुंगा होगोन आरो आंबो थुलुंगानाय मोनदों। जिबनाव जोङो हान्थिलांगोन। इसोरा जों साफ्रोमखौ बोर होथों जिसुनि मुङै आमीन। थेंक इउ। थाजिम खोमथा गेरेमसा जोहोलावफोरनि थाखाय दैदेनगिरिफोरनि थाखाय जों गोबारै आखाइ खेबसे खबनो। अब्ला दैदेनगिरिफ्रा अननानै फैजोबदो। जोङो आरजनि गेजेरजों दिनैनि बे ड्रामाटिक मिउजिक भिडिअ जोंनि अनखौ इसोर जों बेखौ बेखेवनि माबायदि खालामो। जोङो गुसुनि आरज खालामो। अननानै बयबो इसोरनियाव गावनि गोसोआव इसोरखौ आरज खालामो। महान अनसुला बोलो गोथां नोंखौ हामबाय नोङो सोरगोनिफ्राय जेब्लायबो जोंखौ दिथा
जोंनि गाबज्रिनायफोरखौ खोनासं, जोंनि दाहाय पापफोरखौ निमाहा खालाम, जोंनि मोदोम जिउ गोरबो गोसो हित खालाम। बेल' नङा आफा, जोंनि आबाद फोथार, जोंनि हादर, जोंनि हाबा नोङो हित खालाम आरो जोंनि आर'जफोर नोंनि अनखांनाय, नोंनि दया, नोंनि बोर, नोंनि आशीर्बादखौ बेराफोरबायदि बेंखननानै लायो। बेनि थाखाय नोंखौ हामबाय दिनै आफा जाय जोहोलावजोफ्रा दैदेनगिरिफ्रा दिनै बे UCYC खोमथा थाजिम गेरेमसा दैदेनगिरिफ्रा जि मिउजिक भिडिअखौ दिनै आफा बे फंबाय बिनानावफोर, बिमा बिफा बिदा फंबायफोरनि गोसोसिम सहैनांगौखाय बे ससियेल मिडियानि गेजेरजों जि फोसावनायखौ थामथिम खालामबाय बेखौ जों बेखेवनोसै आफा। जिसु नोंनि अननाय, नोंनि दया, नोंनि बोरजों, नोंनि गोथार जोंनि हेफाजाबजों नोङो आफा बे मेथाइनि गेजेरजों थांदो आरो साफ्रोमखौ गोथारजों दामदो, बिरहैदो आरो बाथ्रा बुंदो। सोरनिबा सासे जिबनावबो सोरबा सासेखौबाबो बे मेथाइनि गेजेरजों बोखारनो हायो, नोंनियाव लाबोनो हायो, बासायनो हायो। बे उद्देश्यआ जाफुंसारो। नोंखौ बे आशीर्बाद खालामो। बे गुदुं दुंब्रुद जोहोलावफोरनि सायाव नोंनि बोरअननाय आशीर्बादखौ दोनदो। बे उदालगुरि सार्केलनि कमिटिनि सायाव नोंनि बोरअननाय आशीर्बादखौ दोनदो। जों साफ्रोमखौबो नोङो लोगोसेयै आशीर्बाद खालामदो। गेदेर अरसा फोथायनाय हांख्रायनायजों बे आर'जखौ गथाय मोनबाय। सासेल' बासायग्रा ख्रिस्ट' जिसुनि जाथों। आमेन। दा मानगोनां मास्टारफ्राव फैदों नामा? गासैबो आलासिनाव फैदों। इसोर बिफा बिसा गोथारनि मुङै आं बे मिउजिक भिडिअखौ बेखेवबाय। अन्नानै बयबो आखाइ खबदो। बेनो जोंनि अंक'इसो भिडिअ UCYC बिथांमोना बनायदों। स' जों बेखौ दिनै बिफा बिसा गोथारनि लान्सिं खालामबाय। इसोरा जों साफ्रोमखौ होदों। थेंक इउ एभरिवान। बे समाव सारनिसिम जोबनो गैयै हामबाय होननायखौ दोनदों। जोंनि अनक'इसो ड्रामाटिक गस्पेल भिडिअ बेखौ जोंनि थाखाय गावनि आखाइजों रिलिज खालामनानै होनायनि थाखाय सारनिसिम जोबनो गैयै हामबाय होनदों। आरो जोंनि UCYC निफ्राय बेखौनो मिजिंथिदों सारनि पार्सनेल लाइफ आरो बिथांनि फेमिलिजों इसोरा जेब्लायबो लोगोसे थागोन। boleh pangkat juga pak isi kan
लोगोफोर जोंनि इसोरा बिरगोलफोरनि इसोर बियो राजाफोरनि राजा बियो हा आरो अख्रांखौ सोरजिदों जोंनो बाइबेला फोरमायो इसोरा अननाय जायहा अननायाव थायो बिनियाव इसोरा थायो फै जों बे इसोरखौ बाख्नायनि फै जों बे इसोरखौ मान होयो फै जों खौसे रोजाबदियो Raja, Raja, Raja,
अराय सम लामानानै थायो सोरबा गोजौफिननानै बेनियाव बे इसोरा अराय सम गावनि बिखायाव गोजौनो थाखाय थामथिम जानानै थायो
मानोना जोंहा माखासे फारिलाइफोर दंबावो बेनिखायनो गाव गावनि जायगायाव जफिननो थाखाय आङो बे समाव खावलायबाय। हामबायसै अननानै बयबो सिरि थागोन बे समाव जोंहा शर्ट स्पिच एन्ड भिडिअ अपेनिं थिकनेस बेबो जोबनानै थांबाय दा बे समाव जोंहा बर्ड अफ थेंक्स दङ उदालगुरि साब डिभिजन कमिटि जेनेरेल सेक्रेटारि बानगोनां केरल बसुमतारी सारखौ फैनानै गावनि समखौ लानायनि थाखाय खावलायबाय। सोरगोआव थानाय जोंनि गोथां इसोरखौ बे समाव हामबाय होनो मानो होनना बुङोब्ला बेनि दैदेननाय बेनि अनसायनायजों जोंहा दिनैनि जानो गोनां जोंनि अनथोब इसोर बे भिडिअनि एन्ड्रामाटिक मिउजिक अपेनिं प्रग्राम बे प्रग्रामखौ जोंनो इसोरनि बेबायदि मोजां सहायनि गेजेरजों जाफुंसार खालामबाय बेनि थाखाय आं सिगांनो इसोरखौ हामबाय होनो आं आसा खालामदों बयबो भिडिअखौ नायनानै मोजां मोनगोन बयबो अनसायगोन आरो जोंल' नङा गुबुन गुबुन जायगानि जायफ्रानाखि बे भिडिअखौ नायगोन साफ्रोमबो अनसायगोननानै जोङो लागै सानखोलोबो बिदि जानानै आसा फारिगोन दा बे समाव जोंहा फारिलाइयाव होजाखानाय बायदि बर्ड अफ थेंक्स बे समखौ आंनो होनायलाय आङो थोंजोङै थांनो सानदों जोंहा माखासे हामबाय होनो गोनां साबायखर बावनो गोनां बेबायदि व्यक्तिफोर दङ बेनिखायनो बे समखौ आङो लानो थाखाय थांखि जाबाय स्पेशलि जोङो हामबाय होनो गोसो जादों जों उदालगुरि सार्केल इउथ कमिटिनि जानानै दिनैनि बे ड्रामाटिक मिउजिक भिडिअ अपेनिं सेरेमनि प्रग्रामाव जोंनि UCYC जों हांख्रायनानै लाबोजानाय जोंनि दिनैनि जि स्पिकार मानगोनां जोंनि सार एन बरगयारि DPM NHN बाक्सा जोङो सारखौ जोबनो गैयै हामबाय होनो जोङो गोसो जायो बिथांनिसिम जों धन्यबाद जासियो बिथांनि माखासे बेसेन गोनां बिबुंथिफोरनि गेजेरजों जोंनि जि इउथ कमिटिनि माखासे इसोरखौ बाख्नायनाय खामानि मावनायाव थुलुंगा लानायनि थाखाय सारखौ जोङो जोबोद जोबोद साबायखर बावबाय आरो जोङो साबायखर बावनो जायो दिनैनि बे प्रग्रामाव हांख्रायनानै लाबोजानाय जोंनि मानोजाथाव बयजोंबो सिनायजानाय जोंनि BDCनि जोंहा पपुलार सिंगार मेडाम लोगोसे बिथांनि हासबेन्ड जोंनि उदालगुरिनि डायमन्ड स्कुलनि प्रिन्सिपाल सार बिथांमोनखौबो जों UCYC जानानै जोङो धन्यबाद जासियो बिथांमोनखौ जों लोगो मोननानै जोबोद गोजोननाय मोनदों आरो बेबायदिनो जोंनि जिउआव मोनसे थुलुंगाखौ जों मोननो हादों जों आसा फारिदों उननि समाव बिथांमोननि बेफोरबायदि बिबुंथिनि गेजेरजों जोङो गोख्रों खामानि मावलांगोन होननानै धन्यबाद थाबाय बे समाव आङो हामबाय होनो गोसो जादों दिनैनि बे अपेनिं प्रग्रामाव जोंनि रेसपेक्टेड जोंनि UCCनि मानगोनां रेफारेन्सफोर लोगोसे UCWCनि मानगोनां प्रेसिडेन्ट जेनेरेल सेक्रेटारि गुबुन गुबुन बिबानाव थानाय बयखौबो बे समाव जों UCYC जानानै साबायखर जासिबाय आरो हामबाय होनो जों गोसो जादों जायफोरनाखि बे प्रग्रामनि थाखाय गुबुन गुबुन मण्डलनिफ्राय गावनि हानायनिफ्राय जोबोरै कन्ट्रिबिउसन होबाय नोंथांमोन बयखौबो बे समाव जोङो कमिटिनि जानानै साबायखर जासिदों मानोना नोंथांमोननि अनसायनायजों नोंथांमोननि फाइनान्सियेल एसिस्टेन्सजों जोंनि बे भिडिअ प्रजेक्टनि जि थांखिमोन बियो मोगथां महराव फैनायनि थाखाय हामबाय होदों लोगोसे जोंनि सार्केलनि सिङाव थानाय
कंग्रेगेशननिफ्राय सफैनो हानाय जोंनि माननि दैदेनगिरिफोर नोंथांमोन बयनिसिमबो बे समाव जोङो कमिटि जानानै हामबायनायखौ जासिगोन। हामबायनो बे समाव बे भिडिअ प्रजेक्टनि जायनाखि फार्स्टनिफ्राय जोबनायसिम मिउजिकखौ जों एरेन्ज खालामनानै होबाय माखासे दामनायफोरजों बिदिनो खननायफोरखौ मिउजिक मिक्सिं खालामबाय ब्रादार जुथि दैमारि बिथांखौ स्पेसियेलि हामबाय होनदों आरो हामबाय होनदों जोंनि बे भिडिअखौ जायनाखि एडिटिं खालामदों आरो जायनाखि बे भिडिअखौ फट'फोरखौ लाबाय बिथांमोन बयखौबो जोङो सार्किल कमिटि जानानै हामबायनाय जासिगोन। स्पेसियेलि ধন্যবাদ জ্ঞাপন কৰিছোঁ আমাৰ ৰাহুল দাস আপোনাক আমি ইউচিওয়াইসি কমিটিৰ হয় আমি ধন্যবাদ জ্ঞাপন কৰিছোঁ আৰু लोगोसे ब्रादार जोंहा देबेनुस दैमारि जोंहा ब्रादारखौबो जोङो जोबोद कमिटि जानानै साबायखर जासिबाय जोंखौ गोबां बेबायदिनो सहाय होनायनि थाखाय जोंहा हामबायनाय गोसो जागोन जायफोरनाखि बे जोंनि भिडिअ प्रजेक्टआव जाजायनायनिफ्राय जोबनायसिम एन्टारटेनमेन्ट हिसाबै सान हर साननानै बेबायदि माखासे एक्टिंफोरखौ जोङो फोरोंबाय जोंनिनो मानिजाथाव सार माइकेल नार्जारि आरो सार माइकेल दैमारि बिथांमोनखौ जोङो कमिटि जानानै हामबायनाय जासिनाय जाबाय। नोंथांमोननिसिम धन्यबाद जासिगोन आरो जोङो हामबायनायनि गोसो जायो कमिटि जानानै जायफोरनाखि बे भिडिअआव मोसाखावरि हिसाबै जायफोरनाखि मोसाबाय लोगोसे मोनफा मोनफा रलफोरखौ लानानै जायफोरनाखि दिन्थिफुंबाय नोंथांमोन बयनिसिमबो साबायखर जासिगोन आरो हामबाय होनो जायफोरनाखि बे भिडिअ प्रजेक्टनि मोसानायफोरखौ जायफोरनाखि फोरोंबाय आरो बिदिनो जाजानायनिफ्राय जोबनायसिम एक्टिं मोसानायफोरखौ दिथा होबाय नोंथांमोन बयनिसिमबो जोङो कमिटि जानानै साबायखर जासिगोन। आरो बे समाव जों हामबाय होनो जायफोरनाखि बे शुटिं खालामनायाव जोंनि मानिजाथाव एनएलसि मण्डली जनान्जलि डिमाकुसि भैरबपुर चार्च नोंथांमोननि मण्डलीखौ जों साबायखर जासिगोन मानोना गोबां समाव जोङो थांनानै नोंथांमोननिफ्राय जों गोबां बेबायदि जि माखासे जानायनि देहानिफोर बेनि सहायफोरखौ मोनो बेनिखायनो जों कमिटि जानानै नोंथांमोन मण्डलीनिसिम जों साबायखर जासिगोन। लोगोसे जोंहा आदा बिपिन बसुमतारिनि न'खर आरो आरि परिमल नोंथांमोननि न'खरखौ जों साबायखर जासिगोन गोबां समाव जोंखौ बेबायदि सहाय होनायनि थाखाय जोङो कमिटि जानानै नोंथांमोननिसिम धन्यबाद होयो। बे समाव जोङो हामबायनायनि गोसो जाबावदों बे भिडिअ प्रजेक्टआव जोंहा थांलाय फैलायाव गोबां बेबायदि ट्रेन्सपर्टेशननि जोंखौ सहाय खालामदों जोंहा अफिस हिसाबै बेबायदि जोंहा ट्रेन्सपर्टेशननि सुबिदा गैया नाथाय पार्सनेल गावबागाव माखासे राहाफोरखौ सहाय होनायनि गेजेरजों बे प्रग्रामखौ साक्सेस खालामबाय बेनिखायनो जेसेबांनाखि ट्रेन्सपर्टेशननि थाखाय गावनि थाखानाय गारिफोरखौ बे प्रग्रामनि नामाव बाहायबाय नोंथांमोन बयनिसिमबो जों कमिटि जानानै साबायखर जासिगोन। नोंथांमोननि जिबनाव इसोरनि बोरा थागोन होननानै जोङो भरसा खालामो आरो जोङो कमिटि जानानै जोबनायाव जोङो हामबायनो गोसो जादों दिनैनि बे अपेनिं सेरेमनि प्रग्रामाव जायफोरनाखि गुबुन गुबुन जायगानिफ्राय सफैनो हाबाय आरो गुबुन गुबुन मण्डलीनिफ्राय नोंथांमोना दिनैनि बे अपेनिं प्रग्रामखौ जोंजों लोगोसे सहाय खालामफैबाय नोंथांमोन बयखौबो जोङो हामबाय होनो लोगोसे जोंनि इउसिवाइसनि एक्सप्रेसन टीम लोगोसे जोंनि मिउजिक टीम नोंथांमोन बयनिसिमबो बे समाव जोङो उदालगुरि सार्केल कमिटि जानानै साबायखरखौ जासिगोन। जोबनायाव आङो बेखौनो हामबायनो गोसो जायो जोंनि उदालगुरि सार्केल कमिटिनि गोनां आफादगिरि बिथांमोना गोबां बेबायदि सिन्थायाव दङमोन बे प्रजेक्टखौ जोङो मोगथां महर होनो हागोन हाया जाजायनिफ्राय जोबनायसिम बिथांमोना गोबां बेबायदि साननायफोरजों जोंखौ बेबायदि दिथा खालामबाय प्रेसिडेन्टनिफ्राय लानानै जेसेबांनाखि जोंनि इउसिवाइसनि नलेजफोर दङ आंनि मावथि हान्जाफोर दङ बयनिसिमबो आङो एज ए जेनेरेल सेक्रेटारि हिसाबै नोंथांमोननिसिम गोसो गोरबोनि गोजोननायखौ साबायखरखौ जासिहरनाय थाबाय। अब्ला बे
मानोना जोंना प्रग्रामा गोबां गोलाव जाबाय बेनिखायनो आं एसेहाय गुसुङै फोरमायबाय बेनि गेजेरावबो सोरखौबाफोर हामलायनाय खालामदोंब्ला नोंथांमोना जोंनि हामलायनायखौ नाजावदो जोङो गोसोआव बेबायदि फैख'नो हायाखैब्लाबो फैख'नो हायाखैब्लाबो नोंथांमोन साफ्रोमनिसिमबो जोङो UCYC जानानै जोंनि गोजोननायखौ साबायखरखौ नोंथांमोननिसिम जासिनाय थाबाय अब्ला आंनि बे जे बल अफ थेंक्स बे समखौ आङो बेयावनो दोननो सानबाय जोबनायाव आङो मोनसे नैबे भिडिअ प्रजेक्टनि जे फाइनेन्सनि रिपर्ट आं बेखौ सुंद'यै आङो होनो सानबाय अन्नानै दसे सम खोनासंगोन जोङो मोनसे बाजेट लादोंमोन बे बाजेटआ जोंहा फुलफिल जायाखै थोआखै जोङो गोबां मानसिफोरनिफ्राय उइलिंनि बेबायदि कन्ट्रिबिउसनफोरखौ मोनदों जोङो उइलिंनि कन्ट्रिबिउसनाव मोनदों गासै 1,11,975 बेखौ जोङो इसोरखौ फोथायग्रा दिग्रा बयबो दान होग्रा नोंथांमोननिफ्राय जों बेखौ जोङो रिसिभ खालामनो मोनदों बेनि गेजेराव जोंहा गोबां रोखोमनि बेबायदि पार्ट जोंहा एक्सपेन्सेसफोर जादों दा बे एक्सपेन्सआनो जाहैबाय जोंहा 1,16,417 बेबायदि जोंहा टटेल एक्सपेन्सफोर जादों आरो दा बेनि गेजेराव जोंहा माखासे फिसा एमाउन्ट जोंहा बेनिफिट जानानै थादों बे जाहैबाय 86,031,35 रुपीस जोंहा बेबायदि मोनसे फिसा एमाउन्ट बेनिफिट जानानै थादों बे प्रजेक्टनि मुङा दा जोङो फोथायनायजों खामानिखौ मावो सिगांनि समफ्रावबो जों गोबां रोखोमनि गस्पेल भिडिअफोरखौ जोङो बेबायदि खालामबाय जोंहा बेबायदि थोजासे बाजेटफोर गैया आरो जों बेबायदि बाजेट पेरेन्ट्सफोरजों जोङो मावनो हाया दा बे इसोरनि अननाया जोंनाव थायोखाय जोंनाव सिगांनि प्रजेक्टफोरा बेबायदि बेलेन्स जायाखै डिफिसिट जायाखै जि मावो जोङो फोथायनायजों मावो आरो जों फोथायगोन बेसेबांखिनि डिफिसिटआ जोंहा जागोन फुलफिल जागोन जों बेखौ फोथायगोन आरो जोंनि बे प्रग्रामा जेब्लायबो बयजोंबो अनसायजानायखौ मोनगोन होननानै जों मिजिंथियो अब्ला आंनि बुंफोरथि एनाउन्समेन्ट आरो प्रग्रेस आङो बे समखौ होनानै दोनथ'बाय बयनिसिम गोजोन्थों बे समाव हामबायनाय जोंनि उदालगुरि सार्केल कमिटिनि मार्केट जेनेरेल सेक्रेटारि बल अफ थेंक्स आरो माखासे इनफरमेशनफोरखौ जोंनि गेजेराव लाबोनानै होबायखौ फैनायनि थाखाय अब्ला जोङो बे समाव जोबनायथिं फैबाय बे समाव आङो मोनसे फिसा एनाउन्समेन्ट होनो सानदों बेनो जाहैबाय दिनैनि जे जोंनि बर'खौ इसोरनि ड्रामाटिक गस्पेल मिउजिक भिडिअ रिसिं सेरेमनि बे प्रग्रामखौ बानायनायाव जोंनि उदालगुरि सार्केल कमिटिया मोनसे फिसा रिफ्रेशमेन्ट बेखौ जगार खालामदों बेखौ बे प्रग्राम जोबखांनायनि उनाव बयखौबो आजावनो थाखाय आङो उदालगुरि सार्केल कमिटि जानानै खावलायनाय थाबाय अब्ला जोङो बे समाव दानि सम लानि अपारिं सम अब्ला जोङो अपारिंनि थाखाय मोनसे मेथाइ रोजाबगोन बेनो जाहैबाय गोदानसिन देंखोनिफ्राय नाम्बार कार्ड बयजोंबो लोगोसे जोङो बेखौ गसंनानै रोजाबगोन आरो बे समाव आं खावलायनो सानखाबाय जोंनि गेजेराव उदालगुरि सार्केल कमिटिनि मानगोनां रेभरेन्ड एन मेडि सार दङ क्लजिं प्रेयारखौ लागोन आरो दिनैनि फोजोबनो थाखाय सारखौ खावलायनाय जाबाय आं खावलायो जोंनि टिमखौ बेवहाय फैनो थाखाय खावलायो टिमखौहाय जोङो जोबनायाव फैबाय जों जोबनायनि मुङै जोंनि दुखु जिबिनायनिफ्राय जोङो लोगोसे मेथाइ खनगोन बाख्नायगोन आं नैबे मेथाइखौ फंबाय
bयबो गोसो जानानै खननो मेथाइ दिसा
Awal yang pertama, terima kasih. Maafkan kata Prof. Kumar Indonesia. Kalau Prof. Kumar daya Prof. Ini nama Prof. Nah, dibuat pula, orang hasilnya, kalau kita sukses pula, itu seorang takkan. Anda sih ya, kami berharap nanti bisa kita kelas. Jika boleh, jemur baik program ini, jika boleh kami Prof. adalah nikmat, ধন্যবাদ শিশু ক্রিকেট কথা আমি স্বীকাৰ কৰিছোঁ আৰু আশা কৰিছোঁ ভৱিষ্যত জীৱনত আপোনালোকে চাৰ্কেল কমিটি জেনেৰেল আৰু যিমান মন্ত্ৰীৰ পৰা আছে হৈ যায় যি ভিডিঅ' প্ৰজেক্ট আজি ৰিলিজ কৰা হ'ল ইয়াৰ দ্বাৰাই সকলো জনাকিবোৰ প্ৰাপ্ত হয় আমাক ধন্যবাদ দিব পাৰে এনেকুৱা সকলো পৰিৱেশত বুজিছোঁ এই যি মিউজিক আজি ভিডিঅ' প্ৰজেক্ট আপুনি ব্যৱহাৰ কৰা লগতে প্ৰভু ইয়াৰ দ্বাৰাই সমগ্ৰ পৃথিৱীত যিসকলে তোমাক জনা নাই বুজা নাই সেই সকলো যেন প্ৰভু আত্মিক হিচাপে তোমাক জানিব পাৰে আৰু তুমি যে একমাত্ৰ ঈশ্বৰ হয় তোমাক তেওঁলোকৰ জীৱনত প্ৰাণৰ পৰা স্বীকাৰ কৰিব পাৰে ঈশ্বৰ বিশেষ মনোযোগ আৰু জ্ঞান আমি ধন্যবাদ জনাইছোঁ মুহূৰ্তত পৰা যিসকল ব্যক্তি এই প্ৰগ্ৰামৰ জৰিয়তে প্ৰভু এই কমিটিক ছাপোৰ্ট কৰিলে আৰু এই যি প্ৰজেক্ট ইয়াক ছাপোৰ্ট কৰিলে আমি বিশ্বাস কৰিছোঁ ইয়াৰ দ্বাৰাই সকলোৱে আমি আশীৰ্বাদ প্ৰাপ্ত কৰিছোঁ প্ৰাৰ্থনা কৰিছোঁ স্পেচিয়েলি মুহূৰ্তত যিসকলে প্ৰভু এই মুহূৰ্তত তোমাৰ পৰা পোৱা যি আশীৰ্বাদ আছে যি দান আগবঢ়াইছে এই দান তুমি গ্ৰহণ কৰা আৰু সকলো এই দানৰ জৰিয়তে তোমাৰ মহান কাৰ্যত ব্যৱহাৰ কৰাৰ দ্বাৰাই আমি সকলো যেন আশীৰ্বাদ প্ৰাপ্ত হওঁ কিন্তু ঈশ্বৰ তেনেকুৱা বিশেষ তোমাৰ জ্ঞান আৰু বুদ্ধিৰ দ্বাৰা ইয়াত মন্ত হোৱা প্ৰত্যেকজন ব্যক্তি তুমি সহায় কৰা আমি প্ৰাৰ্থনা কৰিছোঁ বিশেষকৈ প্ৰভু আজি পবিত্ৰ দিনৰ পৰা যি সকলো প্ৰগ্ৰাম প্ৰভু তুমি ছাকচেছফুল কৰিলা যিসকলে নিজৰ নিজৰ ঘৰত উভতি যালে ঈশ্বৰ তুমি তাৰ পৰা যি সময়ত তুমি তেওঁলোকক লৈ আহিলা উভতি যোৱা সময়তো ঈশ্বৰ আশীৰ্বাদ গ্ৰহণ কৰক পিতৃ ঈশ্বৰ দয়া প্ৰভু খ্ৰীষ্টৰ প্ৰেম আৰু পবিত্ৰ আত্মাৰ ভাৱ ইয়াত উপস্থিত হ'ব পৰা প্ৰত্যেকজন ব্যক্তিগত থাকক এতিয়াৰ পৰা অনন্তভাৱে খ্ৰীষ্টৰ নাম Sir,